जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्टरनि हाबाफारिनि गेजेराव जोङो मैया न' फोसाबनाय खामानिफोरखौ जोङो फोजोबबाय आरो दिनै जोङो जाय न'खरावहाय फरायसाफोर दंमोन जों एफा एनै बिथांमोननो खाथा कलम पेन्सिल बक्स टिफिन बक्स वाटार बटल बेबायदि जों माखासेनो मोनहोफैबाय आरो नैबे फरजाबस्ति गामियाव जों दा फैदों आरो एसे आगोलाव जों माजगाव गामियाव होबोबाय दा जों बेखिनि फरायसाफोरनो जिखिनि जोङो बिथांमोनखौ मदद खालामनो हायो बेखिनि जोङो माखासे बेसादखौ होबाय बेवहाय उन्दै उन्दै गथ'फोरनिफ्राय लानानै क श्रेणीनिफ्राय लानानै बिथांमोनहा माने हाई स्कुल बा हायार सेकेन्डारि डिग्री फरायनायबो दं जों जिखिनि एसे मदद खालामबाय आरो बयबो जाय नोंथांमोना बेफोर मददखौ हरबाय जोङो गोजोननाय जासिहरदों मानोना बेवहाय फरायसाफ्रा मोनफ्रोमबो बिजाबनिफ्राय लानानै बिथांमोननि खाथा पत्रआ दा समाव माने बिथांमोना गोबां बेसादाव आंखाल जाना दं आरो बेखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्टरनि लोगोसेयै जोङो बिथांमोननो बेखौ गथायनाय जाबाय।